बे समाव सुबुंसिरि रादाबा मोनसे गोनांथार रादाब फोसावनो आखायाव लादों। गवालपारा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि बोसोरारि जथुम्माखौ 12 आरो 13 फेब्रुवारि 2022 खालार शनि आरो रबिबार साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गवालपारा जिल्लानि सारापारा गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव थांखिजानाय आलासि महरै बाहागो लाफैनो हायो। BKWSनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी। गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दाजेननायनिफ्राय 2015 मायथाइनि जानिखि सनाव जोङो गवालपारा जिल्ला हिसाबै उत्तरा हालामाव दाजानाय जादोंमोन आरो बे दाजानायनिफ्रायनो गवालपारा जिल्ला हिसाबै जोङो खेबनै बोसोरारि जथुम्मा खुंनो हाबाय आरो बे खेबा जाबाय जोंनि बोसोरारि जथुम्मा हिसाबै नैथि खेब आरो बेनि नैथि खेबनि जानिखि थांखि गुबै थांखियानो जादों BTC सुक्तिनि सिगां BSC सुक्ति जालांदोंमोन आरो बे मोननै सुक्ति जानायनि उनावबो जोंनि दक्षिण पार बा आउट अफ BTC बा BTRनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय जेबो पलिटिकेल फिउचार एरेन्जमेन्ट जायाखैमोन आरो बिनि थाखायनो जोंनि गवालपारा जिल्लायाबो खौसेथि बर' सुबुं आफादजों खौसेथि बर' सुबुं आफाद दानानै जोङो बर' समाज काउन्सिलनि थाखाय जों सोमावसारनायनि थांखि लाबोदोंमोन आरो बे थांखि लेखायै जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो गोख्रों जायनाखि BTR सुक्तियाव 2022 मायथाइनि 2002 मायथाइनि 27 जानुवारिनि जानाखि BTR सुक्तियाव 5.1 क्र'रनि जानाखि BKWC बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि सोरजिनायनि जानाखि दफाफोर बे दफाफोरा जेन गोख्रोङैनो खौसेथि बर' सुबुं हिसाबै जों मावफुंनानै जों जोंनि पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ जों गोख्रों बानायनो हायो। बे थांखिखौ लानानैनो दिनैनि बे साननैनि हाबाफारि लानानै जानाखि बोसोरारि जथुम्मा खुंदों बेनि गुबै थांखिया बेनो जों खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु आफादजों अराय सम गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा नांफानानै थागोन आरो जोङो माहारिनि थाखाय अराय जुजिनानै जोंनि मोनथायखौ जों सरकारनिसिम दाबि खालामनानै जों आरजिनानै लागोन बा जोङो मोननो जों सेस्था खालामगोन। मानिजों नोंथांमोन जोङो गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै जोङो थांनाय 2015 मायथाइनिफ्राय जोंनि गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा दासिमबो जा बोसोर जालांबाय बेनि गेजेरजोंनो जों नाजागासिनो दङ। जों गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि लुबैनाया बेनोदि जे गवालपारानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादखौ जों लानानै जों इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि जानानै जयै खामानिखौ मावगोन आरो जोंनि थासारिया जोबोद दङ। राभा जोंनि एलेका गोग्लैनायबो दङ। बेनि अनगायैबो थुनलाइनि बिथिङावबो जोंहा दङ। फोरोंगिरिनि आंखाल गुदि फरायसालियावबो फोरोंगिरिनि आंखाल दङ। बेखौ सुफुंनो थाखाय जों नाजागोन। थिग बेनि गेजेरजोंनो आं बुंनो ओंखारदों जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गवालपाराया जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेसेबां जों फोसावनो हायाब्लाबो बिथांमोनखौ दिनैनि गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोनखौ जों आगोलनि बायदिनो जर'खा मेलावबो बिथांमोनखौ लिंना लाबोनानै जों मिटिं खुंदोंमोन आरो दिनैबो जोंनि बे गेवलां मेलाव बिथांमोनखौ हांख्रायजानाय आलासि हिसाबै लिंना लाबोनानै जों बिथांमोनजों जों जिरायबाय। बेनि गेजेरजोंनो जोंनि लुबैनाय बायदि बिथांमोननि दारायबो दिनै बिबुंथि लाखिहोनायखौ जों लाखिगोन आरो जोंनि बे रंजिली सारापारानि हालामनि सिङाव जिहेतु जोङो
Panja Afatni darai Boro Kosari Sungni Golpara Jilla Khousetti Boro Subung Afatni Noiti Bosore Jutumako Khungbai bini thakaino be halamau Boisogura Somaj Sibiari bitangmonखौ जों सानै लाबोदों जेरै Golok Chandra Boro आरो Jawahirlal Kosari लोगोसेनो जोंनि रंसारि कंकाचरण पाटगिरिनि लिरबिदां बर' फिसा अ आयेन जा लिरनाय सुबुं बिथां रंसारि कंकाचरण पाटगिरिनि 50,000ता जिउ खौरां लिरनानै बान्था मोनगिरि बिथां अनिला सरगारि बिथांखौबो जों बे मेलावनो जों हांख्रायना लाबोदों आरो दिनैनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ जों बरायबाय आरो मान बिलाइ होबाय बेनि गेजेरजों जों ओरैबायदि फोसावना ओंखारदों जे जों गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बैसोगोरा सुबुंफोरखौ आरो जोंनि गवालपारा जिल्लानि गेजेराव थानाय जेरै बान्था मोनगिरि बिथांमोनखौ जोङो रायजोनि सिगाङाव लाबोनो थाखाय बा जोंनि उथिबोनाय फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे बेखौ नोजोर होनानै थिग बिदिनो बान्था मोननो थाखाय खाबु मोनो बेखौ जों एनकारेज होनो थाखाय जों बे खामानिखौ मावबोदों आरो लोगोसेनो जा थुनलाइयारि बिथिङाव जोंहा सा गं 110 खान फरायसालि दङ गवालपारा जिल्लानि आन्दोआव बेवहाय फरायसालिमानिफ्राय जौसिन फरायसालि गोजौ फरायसालि गेजेर फरायसालि आरो गुदि फरायसालि बेवहाय गोबां फोरोंगिरिफोरानो दा आजिरा मोननो ओंखारदों जों गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बेनि सिगाङावबो गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादजों लोब्बा थानानै जेराव फोरोंगिरि गैया बे फोरोंगिरि गैयैफोराव जोङो गासैबो माहारियारि आफादफोरजों लोगोसे बिखेखকৈ थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादजों लोब्बा थानानै फोरोंगिरि गैयै फरायसालियाव फोरोंगिरि थिसननाय खामानिखौ मावदों टेम्परारि बालाबो थिग बिदिनो जोङो खामानि मावगासिनो दङ थिग बिदिनो जों सानदों जेरै आरो मैया दाखालिसो जों मोनसे बा मैया थान्दै मेला जों मोनसे थांखि लादों जोंनि इएम सोलोंथाइ बिफाननि इएम बिथां अनिल बसुमतारिनिसिम जे जोङो मोनसे थांखि हरदों जे जोंनि फरायसालियाव जिहेतु दा फरायसालिनि आंखाल सरकारजों नाजानानै आरोबाव जाहाथे टेट एग्जामिनेशन पातियो बर'नि टेट बेखौ जों खावलायगोन थिग बिदिनो जोंनि लुबैनाया थाबाय आरोबाव जोंनि गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा जों खावलायगोन गासै माहारियारि आफादफोरा जोंखौ जयै लोब्बा थानानै बा जोंखौ खौसेथि थानानै जोंनि गवालपारा जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादखौ जाहाथे देरहासार होनो हायो बा जोंखौ देरहासार होयो बेनि थाखाय खावलायगोन होननानै आं आसा फोरमायबाय गोजोन्थों।